खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 21 मे 2021 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोबां जाल्लायाव गोग्लैनांनो हागौ। देहाया दिनै खस्थ' मोनगोन, सुथुरा बांगोन, गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन, सोरजोंबा नांलाय खमलाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। बिगुरनि बायदि रोखोमनि बेरामाव गोग्लैनांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन, गुबुना दिनै खहा खालामनो नाजागोन। न'खराव एना एनि फैनो हागौ, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोदान सानस्रि आरो गोदान बोलो फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सोरबा गोदान सुबुंजों बहाबा लोगो मोनलायगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क छ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां हेंथा फैगोन, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोननो हागोन। लोगो लेवा बांगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सोरनिबा सायाव जोबोर रागा जोंफ्लांनो हागौ, गोसोखौ हमथानाया गाहाम। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, लोरबां जागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन आरो गोसो दुंखांगोन। सोरबा लोगोजों हरखाबै गाज्रि मोनजागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनै साना जोबोर मोजां रोंगौथि बांगोन गुबुनजों बाख्नायजागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोबां मुंदांखा सुबुंखौ लोगो मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनै साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंजोबगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनै साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोनगोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनै साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन गोबां रां आरजिनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनै साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो खाबु मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसारगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां रां आरजिनो हागोन गोबां धोन मोनगोन आरो आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरबा मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनलायनो खाबु मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव अदेबानि मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन आरो गोबां खामानियाव मुखुबबो थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन गोबां धोन खहा जानांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो देहाया दिनै
मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। सोरजोंबा रायखोमा जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गोनो गोथो मोनगोन। सोरबाया खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोसोनि साननायखौ दाफोरमाय नङाबा गुबुना गोरोन्थि बुजिगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। माबाफोर गोदान खामानि मावनो लायोब्ला दिनै आखाइ होथ'यैआनो गाहाम होनजायो। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ लाइमोनफोरा फोरमायलायनोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।